जोंहा मिसिता सनाया 2 मान्थ कमप्लिट जाबाय आरो लोगोफोर देनां नायनो थाथोंसै बिखौनो ब्लग बानायलायबाय आङो मेमरि हिसाबै गावबो देनां नायथोंसै गाव माबायसामोन महर मोखांखौथ' मानसिफोरा भिडिअ फट'फोरखौ दिखांबाय थानाय जायाबा गोसोआवबो थाया दिखांना दोनबा मबाइल सबाइलफोरावबो दिखांना दोननायफोरा मबाइला बया जाबा बिबो गोमालाङोना लोगोफोर बेखौनो आङो ब्लग बानायना दोनलायबाय आरो फिसाजोनिखौ गावबो देनां नायथोंसै गोसोआव थानाय हेन ना मा होन लोगोफोर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंमोन प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायदो नै फटा फोनना होनायखौबो हुथ्लाजोबना लाबाय माने मोखांखौनो हुथ्ला हस्ते खुख्लाजोबना लायो बियो फटाखौनो फोनजानो नागिरा उन्दुनो ओंखारना गाबबाय थादोंमोन इयो बे ब्लगा 17 तारिखआवनो बानायनायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आं होथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो आपल'ड खालामबाय आरो लोगोफोर नायसाबदोलाय जा बार गोसा बारदों नै लोगोफोर मानसिखौनो बुखारां बिरगोस्रि सिख्ला बारदै सिख्ला सिमब्रे बार फैजोब्बाय नायदो जिखौनो बुखारलांजोबदों माबा क्लिप खेबना दोनाखैमोन जिखौनो बुफ्ले बुफ्ला खालामजोब्बाय इखिजा बिफांफोराबो सानिफ्राय माबा माबि खोरै जानोसो गिलायलांबाय बिरफायनानै मानसिनाव माने जियाबो गोलैबाय दं थुलाबो सान्दुं गोसाथार आरो बाराबो गोसा बारगासिनो आरो लोगोफोर जियो माने मेगन माने थुला साला हाबजोबबाय बुखारां मानो नायदो लोगोफोर नायदो जा सिउ बार बारखादो बापरे बाथ्राखैमोन बाराबो खाननैसो जा बार ओरैनो सिमब्रा बिरगोस्रि सिख्ला फैबाय आरो लोगोफोर सान्दुंआबो गोसा नायदो नै ओमफ्राय नै जोंहा बाबलुआबो इयाव न' सिङाव थाबाय मानानै गरम मोनना बाहेरायाव बार मोननानै उन्दुना दंफैयो बिबो बार जानो जों फैनायखाय फैबाय आरो बिबो ओंखारबोबाय ओमफ्राय ओइ खावसेखै नायदो लोगोफोर ओइ बांगालनि थालिर बिफाङा जा माने सोमावलुजोबदों माने ख्लाब बे थब्रासे थालिर बिफां दं इयो माने मावजोबदों आरो केमेरायाव मोजाङै नुहराखै जाखांलायबाय आरो लोगोफोर सानजौफुनि ओमफ्राय संनाय खावनाय जानाय लोंनायखौ दिनै जेबो देखायनाय जादिया मानोना संनाय खावनायनिबो माबा लाबोनाय जायाखै नालाय बेसेथो जानाय लोंनायनि माबा ब्लग लाबोबाय थानो बिदिनो गेजेर गेजेर सिम्पोल ब्लग ओरैनो माबा माबि देखायनाय लाबोनाय जायो आङो ओमफ्राय जाखांबाय नालाय रुम सिङाव फैबाय आं नानिखौ नायनो नानियाबो उन्दुना दंमोन बि उन्दुनाय टाइमावनो जाना लायाबा आरो थाबनो गाबबायबो थायोना बियो दिगदार जायो लाग्राबो गैया नालाय बाबुआबो लाबाय थानो नागिरा बिबो दे थाब जाखां होनना बुंबाय थायो माने बामबाय थानो हाया बिसोर ओमफ्राय आंनो फट जायै उथिबाय आरो उथिखांनानै ओमफ्राय नायफैबाय आङो ओमफ्राय उन्दुना दं बेबो ओमफ्राय माथो बुंगोन आरो लोगोफोर बेखौनो देखायबाय थानाय जायो आरो जों नालाय न'आवनो थानानै संनाय मावनाय जानाय नै खारै मोनबाय नै थाम्फैया डिस्टार्ब होफैबाय दं इखो बुदला बुदलि खालामगासिनो थाम्फैखौ गाबबाय एबार थाम्फै बिराद थाम्फै फैयो ओमफ्राय माबायो फैनानै माने फैबाय थायो डिस्टार्ब होफैबाय थायो ओमफ्राय मुस्रि सोंना दोननाय जायाखैना मुस्रि गिदिरखौबो दिहुननाय जायाखै आंहा दिहुननो होनना थाम्फैफोरासो फैबाय थायो ओंखाम थाम्फै आरो थाम्फैयाबो बेखौनो बानायलायबाय लोगोफोर देनां फिसाजोआ नायनो थाथोंसै मेम'रि हिसाबै ब्लगखौ गेजेर गेजेर लालायबाय थायो आङो बेनो फिसाजोनि फट' ब्लग बेनो गोसो थानाय हेन ना मा होन लोगोफोर मोखाङाबो बोरैबा जाजोबलांथारबाय आंहा मानसोनाय मोन्दों मोखांखौबो आरो नानिनाबो माबा माननाया बारा बोरैबा जागासिनो दं एलारजिसो जादों ना मा मिथिया माने माबा हुदला हुसि लाबाय थायोना मोखांखौ गोजा जाजोब्बाय थायो आरो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होनबा गासैखौबो बाय बाय बयखौबो